Agency orang बर' Agency सोलोंसा बिथांमोननिफ्राय जों दिनै फोसावनो सोलोंगोन बे समाव जोंखौ लाफैनो लाफैनो जोंखौ लाफैनो सिगां खालामो सिगांसिनाव जोंनि बोलोग्रासिन गोथां इसोरखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बिनि अननाय आरो दैदेननायजों दिनैनि मोजांथार सम आरो खाबु इसोरा जोंनो होबाय बेनिखायनो हाजासे हामबाय होनदों जोङो गुबुन गुबुन न'खरफ्राव दङमोनब्लाबो जोङो गुबुन सिन्था धरनाफ्राव दङमोनब्लाबो दिनै इसोरनि गोथार मन्दिराव जोङो लोगोसेयैनो मोखां बिज्लायनो हाबाय बेनिखायनो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों आरो आं हामबाय होनो सानदों जे जोंनि गौरां बर' बाइबेल स्कुलनिफ्राय बिथोन मोननाय बायदि जोंनि उदालगुरि सार्केला नोंथांमोननि मण्डलियावबो प्रेक्टिकेल खालामनो थाखाय जोंनो मोजांथार खाबुफोरखौ होबाय आरो जोंखौ नाजावनानै लाबाय हामबाय होनदों आरो नैबे थाराइबारि मण्डलिनि मोनथाम कमिटियाव थानाय बिबानगिरिफोरखौ आङो फोरबो जिसुनि मुङै हामबाय होननानै बाख्नायदों दा नैबे समाव दिनैनि रिसर्टखौ सालायलांनाय जोंनि मानगोनां लकेल पास्टर बिथां आयंखौबो हाजासे हामबाय होनदों आंनो बेबायदि सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय आंनि मुङानो जाहैबाय दहाय इन्ट्रडाक्सनखौ होखाबाय जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ आंनि मुङा सालमिखा बरगयारि आङो बन्दुम चार्चनिफ्राय फैदों आरो आङो देग्लायहाय लास्ट इयाराव फरायगासिनो दङ आङो गौरां बर' बाइबेल स्कुलनि स्टाफ स्टुडेन्ट जानानै आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय गोजोन्थों जोङो गोथांनि बाथ्रायाव थांनायनि सिगां गुसुङै आरज खालामो हालेलुया गोथां आरो बयनिख्रुइबो बोलोग्रासिन ओनसोला आफा इसोर नोंखौ दा नैबे समाव हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों आफा जोंनो लागै बेबायदि मोजांथार सम आरो खाबुखौ नोङो होबाय आफा इसोर जोंनि हानि देहाफ्रा माब्लानि समाव मा जागोन जोङो जेबो हमदांस'नो हाया नाथाय नोंनि बोलोगोरा गांखंनि सिङाव जोंखौ दोननायखाय नोंनि गोथार मन्दिराव जोंखौ दैखोनानै लाबोबाय नोंखौ हामबाय होनदों दा नैबे समाव आफा इसोर नोंनि गोथांनि बाथ्राया मा बुंनो नागिरदों नोङो आंनि खुगा सालायनि सायाव लोगोसे थादो हेफाजाब खालामदो नोङो आंखौ बाहायदो दिनै नोंनि बाथ्राया मा बुंनो सानदों आफा इसोर खोनासंग्राफोरजोंबो लोगोसे था आरो आंजोंबो लोगोसे थानो आफा इसोर नोंनि हेफाजाबजों गोख्रोङै आफा नोंनि बोसोनखौ नोंनि फिसाफोरनि थाखाय आङो राननानै होनो हानाय बायदि हेफाजाब आफा इसोर नोंनियावबो थानाय सेंग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन दिनैनि गाहाम बाथ्रायानो जादों माथाइनि गाहाम बाथ्रा जों माथाइनि इन्ट्रडाक्सनखौ जोङो नायग्रोनि माथाइया जिसुनि सेलामोन जोङो बयबो मिथिगौ माथाइनि बिफानि नामानो जाहैबाय आल्फाय आरो बेखौहाय लेबि होननानैबो मिथियोमोन जेब्ला बियो जिसु ख्रिस्ट'खौ मिथियाखैमोन अब्ला बियो खाजोना खांग्रा होननानै जों मिथिनो मोनो आरो बे गावनि गाहाम बाथ्राखौ गावनो लिरदों बेखौ खाजोना खांनो थाखाय रमनि गभर्नमेन्टआ खाजोना खांनो बिथोन होदों एपइन्टमेन्ट होदों आरो बे सासे जुदायारि जानानै खाजोना खांदों गावनि समाजाव बेखौहाय गावनि समाजाव खाजोना खांग्राखाय बेखौहाय गावनिखौनो थगायग्रा होननानै जुदायारि समाजावहाय बेखौहाय साननानै लायोमोन खाजोना खांग्रा मानसिफोरखौहाय सासे निहार आरो पापि होननानै बिसोरो साननानै लायोमोन बेबायदिखौनो जिसु ख्रिस्ट'आ सासे पापि मानसिखौहाय साननायखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेला खालामनो थाखाय लिरदों जिसु ख्रिस्ट'आ बेखौहाय काफारनाहुमाव लोगो मोनदों खाजोना खांनाय एरियायावहाय माथाइया बे खाजोना खांनाय जबखौहाय मावबाय थादोंमोन नाथाय बे जिसु ख्रिस्ट'नि लिंनाय लोगो लोगो गावनि जबखौ गारनानै बियो जिसु ख्रिस्ट'जों उन थांफादों बियो गावनि जबखौ गारनानै थांनायाव मोनसे जिसु ख्रिस्ट'नि गेदेर लिंनायजों लोगोसे बिनि जिउआव थुलुंगाखांनाया मोननायखाय बियो बे जबखौहाय रिजेन होनाय टाइमाव बियो बहस खुंदों पार्टि जोङो गोबां बे बाथ्राखौ खोनाया साकरि गारनाय टाइमावहाय रावबो बहसखौ होआ मोननाय टाइमावसो बहसखौ होयो पार्टिखौ होयो नाथाय माथाइया गावनि बे साकरिखौ गारनाय टाइमावहाय लोगोफोरखौ लिंथुमनानै खाजोना खांग्रा बे जबखौ गारनानै बियो पार्टि होदों जिसु ख्रिस्ट'नि लिंनायाव बियो फैदों आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि लोगो जानानै बिजों थाफानानैहाय जिसु ख्रिस्ट'नि केरेक्टारफोरखौहाय बिनि हेन्डलिं खालामनायखौहाय बिनि मावनायफोरखौहाय बिनि फिदिंनाय बाथ्राफोरखौहाय बे गावनि नामावनो गाहाम बाथ्राखौ लिरदों दिनै माथाइनि दारैनो जों गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनदों दिनैनि मेसेजआनो जाहैबाय गोथार लिरनाय गोरोंफोर आरो फारिसाइफोरखौ जिसुनि साबुरा होनाय जोङो बयबो मिथिगौ फारिसाइफ्रा माबायदि केरेक्टारनि मानसिमोन आरो माबायदिमोन
बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ फारिसाइफोरनि केरेक्टारफोरखौ मिथिनानै गावनि सेलाफोरखौहाय साबधान होनायखौ जोङो मोननो हादों। फारिसाइ होनोब्ला जोङो मोननो हादों बियो जेरुसालेमनिमोन होननानै। जेरुसालेमाव थाग्राफोर फारिसाइफोर जायफोरखौ धोनि मानसिफोरमोन, बिसोरो गावसोरखौनो गुरु खालामनो लुबैयोमोन, बयनिख्रुइबो मान होसिन जानो लुबैयोमोन। जोङो बेयावहाय मोननो हादों 2 पदआवहाय मसेनि आयेनावहाय बिसोरो मानियोमोन, मसेनि आयेनाव थायोमोन, नाथाय बिसोरो जागायजेननायनिफ्राय हुदा बिजाबसिम बिसोरो आयेननि बाथ्राखौ मानिजोबोमोन, नाथाय बिसोरनियाव एक्सट्रा हुदाया दंमोन। जोङो मोननो हायो मसेनि आयेनाव बिमा बिफाखौ दाव खालामनाय, नाथाय फारिसाइफोरनि हुदायाव जोङो मोननो हादों बिमा बिफानि मोननांगौफोरखौहाय बिसोरो खुलुमग्रा न'आवसो होयोमोन। नाथाय बेबायदि जों जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंदों बेबायदि खुलुमग्रा न'आव हैनायजों गावनि बिमा बिफाखौहाय दाव खालामनाय जाया होननानै। बिसोरो बेबायदि जों इसोरनि खामानिखौ, इसोरनि हाबाफोरखौ बारसियो होननानै जों मिथिनो मोनदों। मानोना मानसिनि गोसोआव इसोरनि सायावसो सोनारो। दिनै मानसिनि बनायनाय आयेनफोरजोंहाय सोनारा, दिनै इसोरा मानसिनि गोसोआव थानानै खामानि मावनायखौसो जों मोननो हादों। बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ फारिसाइफोरखौहाय सोंखारिदों, मानोना बिसोरो दिन्थिफ्लाग्राफोरमोन। बिसोरो सैथो गोसोजों इसोरखौ, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै। बिसोरो जे नाबिफोरनि बुंनायखौहाय फोथायनानै थादोंमोन जिसु ख्रिस्ट' संसाराव जोंखौ बासायग्रा सासे सारि जाफैदों। बिसोरो सानदोंमोन मा सासे गोरिब न'खरावहाय माब्लाबाबो सारि जाफैया, सासे धोनि मानसिनियावसो बियो राजा बायदि सारि जाफैगोन होननानै बिसोरो साननानै दङमोन। नाथाय बिसोरनि साननायजों गुबुन खालामनानै होबाय इसोरा। जिसु ख्रिस्ट'आ सासे गोरिब न'खरावसो सारि जाफैदों, सासे मिस्ट्रिनि न'खरावसो सारि जाफैदों, जेराव गासैबो मानसिफ्रा बेखौहाय फोथायनो हायो, नाजावनो हायो। दिनैहाय बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आ सासे राजानि न'खराव सारि जाफैनायमोनब्ला गोरिब मानसिफ्रा बेखौ नायनोबो मोनामोन जानो हागौ, दिनै बेखौ नाजावनोबो हायामोन जानो हागौ। बेनिखायनो इसोरा गासैखौबो नाजावनो आरो पापफोरखौ बानस'नो थाखाय इसोरा जिसु ख्रिस्ट'खौहाय सासे गोरिबनि न'खरावहाय हरदों। आरो जोङो बेयाव मोननो हाबावदों गोथार लिरनो गोरोंफ्रा गुबुनखौ फोरोङोमोन, नाथाय गावसोर मावामोन। गिलिर आयेनफोरखौ, बिबानफोरखौ होयोमोन, नाथाय बिसोरो गावसोरनो मावो। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौहाय बुंदों, मोनबा बाथ्राफोरखौ बुंदों। गावसोरखौ मानसिफोरनि सिगाङाव गुबुन दिन्थिनो थाखाय गुबुन रोखोमनि खसाब गानोमोन होननानै बुंदों। जोङो नायनि मार्कुसनि चेप्टार 12:38 फरायनानै हरदों जोंनि इउथ लोगोफोरा। बेयाव फारिसाइफ्रा गोथार लिरनो गोरोंफ्रा माबायदि खसाब गानोमोन अननानै फरायनानै हरगोन। मार्कुसनि चेप्टार 12:38 फारिसाइफ्रा मा ड्रेस गाननानै गावसोरखौनो गुबुन रोखोमनि दिन्थिनो हास्थायोमोन, जोङो बेयाव फरायनानै। मार्कुसनि चेप्टार 12:38 आरो बिसोरो गावनि उपदेश होनायाव इसोरखौ बेबायदि होनदों, नोंसोरो आयेन गोरोंफोरनिफ्राय साबधान जानो। बिसोरो रौ खसाबफोरखौ गाननानै थाबायबायो। जोङो खोनाबाय गोथार लिरनो गोरोंफ्रा मा रौ गस्ला गाननानै गावसोरखौनो गुबुन रोखोमनि दिन्थियोमोन, मान होजानो लुबैयोमोन। हाथाय गलाफ्राव थाङोब्ला, बबेबाफ्राव लोगो मोनोब्ला गावसोरखौनो गुरु होनजानो लुबैयोमोन। जोङो बेयाव फरायबाय, जोङो मिथिनो मोनबाय। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंदों नोंसोरनि बे केरेक्टारफोरखौहाय गार आरो मोजां मोनाखै जिसु ख्रिस्ट'आ। बिसोरो दिन्थिफ्लाग्राफोरबायदि आर'ज खालामोमोन होननानै जोङो फारिसाइफोरनि केरेक्टारफोरखौ मिथिनो मोनो, बिसोरनि आखलफोरखौ जोङो मिथिनो मोनो। आरो नाम्बार 2 मा होनदों? गावसोरखौनो गेदेर सानजानो लुबैयोमोन। गिर्जाफ्राव बबेबा भजफ्राव थाङोब्ला बिसोरो गावसोरखौनो सिगाङाव दोनजानायखौ लुबैयोमोन। आरो नाम्बार 3 होनदों भज सिगाङाव, बेखौ आं बुंबाय। नाम्बार 4आवहाय बालुन्दैफोरखौहाय नासयोमोन, जायफ्रा बिसायथि जानाय मावरियाफोर होननानै बुंजायो। बिसोरखौहाय बिसोरो नासयोमोन, बिसोरखौहाय अननो रोङामोन। बेबायदिजों बिसोरो सा साज्रां फोथायनायखौ नुजादों। आरो बिसोरो माने बिनायाव दिन्थिफ्लाग्राफोरबायदि गोलाव आर'ज खालामो। बै समावहाय जुदायारिफोरा, जेरुसालेमनि फारिसाइफोरा
जेब्ला जेरुसालेम खाथियावहाय मोनसे हाथाइ जायोमोननो बे हाथाइ जानायावहाय बिसोरो मंगलबार आरो समबारावहाय बिसोरो फास्टिं थायोमोन जाहैदों फास्टिं थानानै बे हाथायाव थांलाय फैलाय मानसिफोरखौहाय दिन्थिलानो थाखाय बिसोरो आर'ज खालामोमोन गोलाव गोलाव आर'ज खालामनानै फास्टिं थानानै बाज्रेद बाथ्रा खोन्थायोमोन जेन' बिसोरखौ मानसिफ्रा नुनानै रेसपेक्ट होयो फोथायो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि दिन्थिफ्लाग्राखौ नुवाखै दिन्थिफ्लाग्राखौहाय मोजां मोनाखै दिन्थिफ्लाग्राखौहाय बियो सोंखारिदों दिनै जोंनि इसोरा गोसो इसिंनि सैथो राव सैथो फोथायनाय बेखौ जोंहा लिरदों जोङो मोननो हाखाबाय 12 पदआवहायनो जायफ्रा गोजौ दिखांनानै लागोन बिसोरो बाहायजागोन जायफ्रा गाहाय खालामनानै लागोन बिसोरो फोजोबजागोन बे बाथ्राखौ मानि थाखाय बुंदों होनोब्ला फारिसाइफ्रा गावसोरखौनो गोजौ दिखांनानै लायोमोन गुबुननिफ्राय एक्सट्रा खालामनानै लायोमोन बेनिखायनो बिसोरो इसोरनि रायजोआवहाय बाहायजागोनखौ मोनदों दिनै इसोरा जोंनि जिसु ख्रिस्ट'आ गोरिब आरो सासे पापी मानसिखौबो अनो दिनै जोंनि जिसु ख्रिस्ट'आ पापीखौ अनो पापखौ लुबैयो दिनै गावनि फिसाफोरखौ फोथायजानो लुबैयो गावनियाव थाजानो लुबैयो जेन' गावनि फिसाफ्रा गावखौ खुलुमनाय टाइमावहाय गावखौ खुलुमनाय समाव रावबो बेखार थाया जेन' दिनैनि गोथार मन्दिराव जोङो फैदोंब्ला जोङो गावखौ सारेन्डार खालामनानै इसोरनो जोङो गावखौ बावनो हादोंना हायाखै दिनै जोङो गावखौ सारेन्डार खालामनानै गावनि जिबनखौ थांनानै थानांगौखौहाय गथायनो रोंदोंना रोङाखै दिनै जोंनि गोथार गिर्जायावहाय फैनाया सम बायदि नङा दिनै जोङो गावखौ गथायनो रोङाखैबा जोङो थालांनांगोन जोङो दिनै फारिसाइफोर बायदि दिन्थिफ्लाग्राफोर बायदि जागोन बेनिखायनो इसोरा जोंखौहाय रोदा सुनो थिनदों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ रोदा सुनो थिनदों जोङो रोदा सुवाब्ला जोङो बारहुंखा सारन्थाइ फैयोब्ला जोङो गुलुंनानै गोग्लैगोन बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान जिबन जानानै ओरैबायदि इसोरखौ बयनिख्रुइबो सिगांसिन फोथायनांगौ आरो बेखौहाय सिगाङाव दोननो नांगौ होननानै बुंदों मानोना बे इसोरानो जोंनि जिबनखौ जोंनि जिउखौ दोननोबो हागौ आरो लांनोबो हागौ जेबो गेरेन्टि गैया जोंनि जिबना थरथिंसे थास'लायाव थानाय दै बायदि माब्लानि समाव मा जागोन जोङो जेबो हमदांनो हाया बेनिखायनो जोङो फोथायनायाव गोगोम जानो जोङो फोथायग्रा जानो दिनै जोङो फारिसाइफोर बायदि दिन्थिफ्लाग्राफोर नङा जोङो फोथायग्रा जानो दिनै जोङो दा खाबोन्दोंआव थानाय मोनसे दालाय थांनायफोर जिसु ख्रिस्ट'आव जोङो नांथाबनानै थानि दिनै जोङो बे दालाया बिथाइ थायनो रोङाखैब्ला आरो बिबार बारनो रोङाखैब्ला बे दानस'नानै गारहरजागोन जोंखौहाय जिसु ख्रिस्ट'आ फिदिंनाय बाथ्राजों बुंदों दिनै जोङो इसोरनियाव नांथाबनानै थायाखैब्ला जोङो रानजेनगोन जोङो अराव सावजागोन जोंहा थैनायनि उनावबो बिसार दङ जोङो बयबो मिथिगौ जोंहा बिसार दङ जोङो संसाराव थानायाव जोङो बिथाइ थायनो रोङाखैब्ला जोङो इसोरनि बिबानफोरखौ जोङो मावनो रोङाखैब्ला जोंहा बिसार दङ इसोरा संसाराव थानायाव गासैखौबो मोनसे थांखि लानानै संसाराव हरदों दिनै जोंनि जिउआ हरखाबनो इसोरजों लांजानानै जोङो बै बिसारनि दिनावहाय जोंनियावहाय सोंगोन नोङो संसाराव थासान्दि माबायदि मा खालामनानै नोङो इसोरखौ समायहोखो नोङो माबायदि इसोरखौ दावराव खालामनो हाखो नोङो साबैसे नोंनि लोगोफोरखौहाय नोंनि रायजोआव लाबोनो हाखो जोङो मा हिसाबैगोन जोंनि खुगाफ्रा बै समावहाय गेवनाय नङा जोङो जेबो हिसाब होनो हानाय नङा जोङो इसोरनि महरखौ नायनो हानाय नङा मानोना जोंनि एकमात्र थांखियानो सोरगो रायजोआव थांनाय जोङो रावबो लुबैया अरगेमाव थांनो थाखाय सैनाय जायगायाव थांनो थाखाय रावबो लुबैया जेब्लायबो जों मानसिफ्रा आलो गोजोनाव थानाय दुखु खस्थ'आव थानो हायैखौ जों मोननो हायो जोङो जेब्लायबो आलो गोजोन सोरगो रायजोआव थाहैनो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ दङ जाग्राफोर जोङो साज्रां जोङो सोरगो रायजोआव हाबनो हाया जोंहा दायित्व दंखायो जोंहा फोथायनांगौ दंखायो नाथाय जोङो साज्रां थांदोंबा जोङो थालांनांगोन बेनिखायनो जोङो इसोरनियाव रोदा सुनि जोङो सिरि मोननानै थायाब्ला दिनै जोङो मिथिनो मोनो सिखाव बायदि फैगोन सिखाव बायदि नांजागोन दिनै नोंनि जिबनाव आर'ज जों सिरि मोननानै थायाखैब्ला जोङो उन्दुस्ल'नांगोन जोङो उन्दुस्ल'नानै थागोन जोङो इसोरजों थांफानो मोननाय नङा बेनिखायनो जोङो सिरि मोननानै थानांगौ
जोङो इसोरनि बाथ्राजों जोङो आगान सुरग्राफोर जानो नांगौ जोङो फोथायग्रा जानो नांगौ जोङो बे फोथायनाय जिबनखौ गासैबो लाखिनो हाया जोङो सा साज्रां जोङो जिबनाव संसाराव थानायावहाय जोङो सा साज्रां संसाराव माबायो खामियो नाथाय जोंनि जिबनाव माबा मोनसे बिपदआ फैयोब्ला जोङो फोरबो होननानै बुङो इसोर जोंखौ बासायदो इसोरनि नामखौ जोङो लायो नाथाय जोङो सिरि मोननानै थानो हाया मासे एग्जाम्पल महरै जोङो नायो मासे मैया मासे सिंह बे मैया जुदि गिनो रोङाब्ला बेयो उन्दुनानै थायोब्ला बे मोसाजों जाजागोन जुदि मोसाखौ जाजानो गिनानै बे थियारि थायोब्ला बिनि जिउआ बारग'गोन मोसायाबो जाया आरो मैयाबो गियाब्ला बेयो उन्दुस्रिनानै थालांगोन गिनाय नङा बेबायदिनो मानसिनि जिबना जोंनि फोथायनाया बेबायदिनो जानानै दङ जोङो उन्दुस्रिलांजोब्बाय जोङो फोथायनायाव खौसेथि गैला जोंनि गोथार गिर्जा न'फ्राव फैनो इसोरनो थाखाय टाइम होनो हायि जालांबाय दिनै जोङो गोबां मन्दलिफ्राव जों गिदिंनानै जोङो नुनो मोनबाय नाथाय मानि थाखाय जोंनो सप्तासे माने जोङो मावख्रुबनानै इसोरा जोंनो थाखाय जिरायनाय टाइमखौ होदों जिरायनाय सानखौ जोंनो लागै होदों जोङो बे जिरायनाय सानाव जोङो इसोरखौ हामबाय होनो फैनो हानांगौ जोङो फैनो नांगोन जोङो इसोरखौ दहायनो मान होनो हानांगोन मानोना बेसो जोंखौहाय नेदों जोंनो मोजां देहाफोरखौ होनानै जोंखौ मावख्रुबनानै जाहोनो गावनि न'खरफोरखौ फोथांनो थाखाय बेबायदि देहाफोरखौ होदों इसोरखौ हामबाय होनो नांगोन मानोना जोंनि बोसोराव इसोरनि बोसोराव गोबां गियाननि बोसोनफोरखौ जोङो मोननो हायो गियाननि बाथ्राफोरखौ जोङो मोननो हायो नाथाय जोंनि गियानफ्राव आंखाल जादोंब्ला जोङो बिनो नांगोन जोङो गोबां नुनो मोनो खोनानो मोनो दिनै पेरेन्टसफ्राबो गोबांथारानो आरज बिनो रोङा इसोरजोंहाय क्ल'ज रिलेशनआव गैया लोगो लाज्लायनाय गैया हेफाजाब गथायनाय गैया दिनै नोंनि फिसाया जुदि हरखाबैनो लोमजानानै थाबाय नोङो माबायदि इसोरनियाव फोथायगोन बेखायनो जोङो आरजखौबो जोङो सानफ्रोमबो बाहायनो नांगौ सासे जोङो बाइबेलाव मोननो हायो सासे सिर'फनिकिया बे सासे हिन्जावा ग्रीक आरोमोन बियो गुबुन फोथायग्रामोन खोमसि फोथायग्रामोन बियो जिसु खृष्टनि खोन्थानायखौहाय सोखानायखौ नुनानै ओरैबायदि फोथायदों जुदायारिफ्राबो बेबायदि फोथायाखै ओरैबायदि गोरा फोथायनानै बियो जिसु खृष्टखौ सानसेखालि लोगो हमदों बिनि फिसाजोआ बाइबल जिउजोंहाय हमजानानै दंमोन गाज्रि जिउजों हमजानानै दंमोन नाथाय जिसु खृष्टखौ बियो खावलायदों जिसु खृष्टखौ बियो फोथाया गुबुन मोदाय खुलुमग्रा मानसि अब्लाबो बेनियाव फोथायनाय थानानै जिसु खृष्टखौ खावलायदों गुरु नोङो आंनि फिसाजोखौहाय फाहामदो नाथाय जिसु खृष्टआ बुंदों बेवहाय फिदिंनाय बाथ्राखौ बुंदों गथ'फोरनि जानायखौहाय सैमाफोरनो दां बे जिसु खृष्टआ जुदायारिफोरनि जायगायावसो हरजादों जुदायारिफोरखौ सिरि मोनहोनो थाखाय फोथायहोनो थाखायसो बे जुदायारिफोरनि गेजेरावहाय सारि जाफैदों नाथाय गुबुन फोथायग्राफोरनि जायगायावहाय बेखौहाय फोथायहोनो थाखाय गोसो सोलायहोनो थाखाय बुङाखै बे सैमानो होनाय फिदिंनाय बाथ्राया बेनो नाथाय जिसु खृष्ट बेयाव हाजासे मिनिस्ट्रि मावखांनानै थानायखौ मावनो गोसो गैयैखौ जोङो नुनो मोनदों अब्लाबो बे हिन्जावनि एंगारनो हायै फोथायनायखौ नुनानै बियो थानो हायाखै मानोना जिसु खृष्टआ बियो अनख जोङो बयबो मिथिगौ बेनिखायनो बियो हिन्जावनि एंगारनो हायै फोथायनायखौ नुनानै बिनि फिसाजोखौहाय फाहामदों दिनै जोङो बेबायदि फोथायग्रा जानो हागोन ना हायाखै दिनै जोङो मोनसे आरजखौ खालामाबानो जोङो सुखुवा जानो हानो हायाखै जोङो सानफ्रोमबो जोङो ओंखाम जायाबानो जोङो थानो हाया माबा मोनसे खमि जाबाय माबा मोनसे खम जाबाय जोङो सानो दिनै जोङो इसोरनि आरज खालामनानै बेबायदि जोङो जानो रोङाखै इसोरनि बाथ्राखौ फरायनायावहाय जोंहा माबा मोनसे खम जालांबाय जोंनि गोसोफ्राव जोंनि साननायफ्राव बेबायदि जादोंना जायाखै दिनै जोङो सानफ्रोमबो ओंखाम जायाबानो थानो हाया बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ फरायनो थाखाय इसोरजों रायज्लायनो थाखाय जों सानफ्रोमबो गोसो जाबाय थानांगौ मानोना इसोरनि बाथ्राया जेब्लायबो जोंनि जिउफोराव थुलुंगा खांनायखौ होयो जेब्लायबो आगान सुरलांनाय बोसोनफोरखौ होयो माबायदि इसोरजों नांथाबनानै थानांगौ बेखौ जोङो मोननो हायो दिनैनि स्क्रिप्टआ बिथाङाबो बुंदों बै फारिसाइफोरा गोथार लिरनो फोरोंग्रा गावसोरनो बिराद मोजां दिन्थिनानै लादोंमोन बेखायनो बेयावहाय बुंदों
संसाराव सासेबो गोथार गैया गासैबो पापीजोंनो संसाराव फैदों नाथाय एकमात्र जिसु ख्रीष्टनि दारै जोङो गोथार जाजोबबाय जोङो बासायजानायखौ मोनबाय नाथाय जायफ्रानो खोमसियाव थायो बिसोरो फंसेबो स्रांनि बाथ्राखौहाय खोन्थानो रोङा थुलुंगाखांनाय जिबनखौहाय बाथ्राफोरखौ होनो हाया मानोना बिसोरनि साननायफ्रा खोमसि बिसोरनि साननायफ्रा जेब्लायबो खेंख्रा थाङो बेनिखायनो बिसोरो स्रांनि बाथ्राफोरखौ बुंनो हाया बेनिखायनो बिसोर फारिसाइफोरनि गोथार लिरनो गोरोंफोरनि फारिसाइफोरनि हुदाफ्राबो बेबायदिनो नाथाय इसोराबो बिसोरनि केरेक्टारफोरखौ मोजां मोनाखै बै समाव इजराइलारिफोरखौहाय इसोरनि रायत होननानै जोङो मिथिनो मोनो नाथाय इसोरनि सायख'जानाय रायतब्लाबो बिसोर इसोरनि गोसोखौहाय खुसि खालामनो हायाखै बिसोरो अख्रा बिसोरो पाप खालामग्राफोरमोन बेनिखायनो बिसोर पाप खालामै बिसोरो बुलि बावग्राफोरमोन नाथाय इसोरा बिसोरनि बुलि बावनायखौहाय खारनाय बायदि मोनबाय इसोरा मानसिजोंहाय बेंज्लायनाय गैयै जाबायमोन जोङो नायनो रमनि 5:10 फरायदों रमनि 5:10 इसोरजों मानसिजों माबायदि जाज्लायनानै दङ अननानै फरायदों रमनि 5:10 बिदिब्ला फरायना होनि रमनि 5:10 इसोरनि आरो जोंनि गेजेराव बेंलायनाया गैयामोन नाथाय इसोरा गावनि फिसाज्लानि थैनायजों जोंखौ गावजों बेंलायहोबाय दा जोङो इसोरनि बिसिगिफोर जाबाय अब्ला मा ख्रीष्टनि गोथाङै थानायजों जोंनि बासायजानाया आरो गोग्गोमसिन जागोन जोङो खोनाबाय बै समाव मानसिजों इसोरजों बेंज्लायनाय गैयामोन बे बेंज्लायनाय गैयैखौ गोरोबज्लायहोनो थाखाय इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौहाय संसाराव हरबाय बेनि दारैनो गासैबो मानसिफ्रा इसोरजोंहाय लोगोसे थानो हायो लोगोसे फोथायनो हायो बेखौ लानानै इसोरा गावनि बिसा हौवाखौ संसाराव हरबाय दिनै बियो हाजारसे होसो जादोंब्लाबो निन्दि जादोंब्लाबो एरख' जादोंब्लाबो बियो उल्था बियो बुंफिनाखै बियो निन्दि बिनाखै मानोना बियो गोथां इसोरनि बिसा जों मोननो हायो 100% बियो इसोरखा 100% बियो मानसि बेनिखायनो बियाव सैनो हानाय गोहोआ दंमोन जिसु ख्रीष्टनियावहाय बियो ओरैबायदि सैसोनानै बुग्लिजादों जों मोननो हायो जिसु ख्रीष्टआ ओरैबायदि बुग्लिजानानै बियो मुजुफुद जादों दिनै बेबायदि अनग्राय जिसुखौ इसोरखौ जोङो गोसो गोरबोजों जोङो नाजावनो हायाखै इसोरा जोंनो पावारखौ होयो जोंनि गोसोआव मोनसे साननाया फैयो जोंनि जिसु ख्रीष्टआ आंनि पापनि थाखायनो बै जुदायारि पापफोरनि पापनि थाखायनो कालभारि क्रसआवहाय बियो गोथां गोब्राबैहाय लोखिथाब जादों दिनैहाय संसाराव रावखौबो नुवाखै सासे मानसिया गासैबो मानसिफोरनि पापफोरखौ बाननानै लानाय जोङो नुवाखै जोङो खोनायाखै नाथाय संसाराव जिसु ख्रीष्टआ बे सोमोनांथाव खामानिखौ मावबाय दिनै बेनिखायनो जोङो इसोरनि दारैनो जिसु ख्रीष्टनि दारैनो जोङो उदांस्रिखौ मोनबाय पापनिफ्राय गहोजानायखौ जोङो मोनबाय बेनिखायनो जोङो इसोरखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायो दिनै जोंनि जिबना खोमसिमोन जिसु ख्रीष्टनि दारै जोंनि जिबना स्रां जाफैबाय जोङो बेवहाय खनफ्रोमबो फोथायनाय बाथ्राखौ बुङो सैतान जानाय बाथ्राखौ बुङो दिनै जोङो गोसो गोरबोजों जोङो सैताननि आखलफोरखौ जोङो गारनो रोंदों आरोखि दिनै सैथो गोथां इसोरखौ जोङो सिमान लानानै बेखौ नाजावनो रोंदों आरोखि जोंनि बे बुंनायफ्रा साजानो नङा जोङो गोसोजों जोङो बे सैताननि गाज्रि आखलफोरखौ जोङो नागारथारो होननानै जोङो सिमान लायो नाथाय जोङो मिथिया सोर माबायदि सिमान लायो सोर माबायदि सैथो गोसोजों सिमान लायो गासैबो गावनि जिबनखौ गाव मिथिगौ आरो इसोर मिथिगौ दिनै इसोरा बेखौहाय लुबैदों सैथोजोंहाय गावखौ खुलुमनाय सैथोजोंहाय गावखौ दावहा खालामनाय दिनै मानसिफ्रा उन्दुज्रिनानै उन्दुगोमा लांनो जाबाय दिनै मुगाया मोजां मोनला जोङो आरोबाव नायबावनि 2 तिमथिनि 3 आयदा 1निफ्राय जोङो 4खौ नायनि 2 तिमथिनि 3 आयदा
एकनिफ्राय 4सिम बेखौ आङो लास्ट बुंनानै फोजोबगोन 2 तिमथिनि 3 अयदा 1निफ्राय 4 थिमथिनि 3 अयदा 1निफ्राय 4सिम आं फरायनानै होबावसै 1निफ्राय बेखौ मिथिदो गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफोराव सफैगोन बिमा बिफाखौ मानियै हामबाय होननाय गैयै गोथार नङै अननाय गैयै बेंग्लायै बांसावग्रा गावखौ हमथानो हायै दुथां मोजांफोरखौ अनै गथायग्रा सानस्लाबा माबा मावग्रा दुग्गां जानाय इसोरनिख्रुइ गाज्रि रंजानायखौ अनसिनग्रा जागोन बेसै जों खोनाबाय बे जोबनाय दिनफोराव जागोन दिनै बेबायदि जाथायफोरा जागासिनो दङ दिनै रांखौ लुबैग्रा रांखौ अनग्रा थिखुनग्रा जानाय हामबाय होनो रोङै आरो बानसावलायग्रा बे जाजोबनानै फैगासिनो दङ बे जाजोब्बाय जोङो बिदिजोंनो जोङो जिउआव सिरि मोननानै थानांसिगौ मानोना जों गोथां बाथ्रा मोननो हायो संसारावहाय बे बाइबेलाव लिरनाय फंफ्रोमबो बाथ्राफ्रा जायालासे थाया आइ मोनसे फिसा हांखोआबो गोमोरनाय नङा गासैबो जाजोबगोन नाथाय जोङो बे जाबाय थानाय समफोरखौ जोङो मोननो हाबाय बे 2 तिमथिनि 3 अयदा 1निफ्राय 4सिम बेयो जागासिनो दङ बेखायनो जोङो फोथायनायाव गोख्रों जानांगोन जोङो फोथायग्राफोर जानांगोन मानोना मुगाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जानानै फैदों जोङो गावनि जिउजों गावनि मेगनजोंनो नुगासिनो दङ दिनैहाय गाव गावनि गथ'फोरखौ बानजायनो हायै जालांबाय दिनै बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ बानजायनो रोङै जालांबाय गासैबो बुजिजोबग्रा जाखाबाय नाथाय नोङो गावनो गोसो सोलायनानै इसोरनियाव फैयाब्ला नोङो बेबायदिनो गोदोनांगोन नोङो बेबायदिनो जिउ हगारनानैबो थांनांगौबो जानांगौ नाथाय जोङो युथ्सफोर जानायखाय इसोरखौ रासिन बयनिख्रुइबो समायसिनो हायो इसोराव गावखौनो बावसिननो हायो होननानै जों मोननो हायो जोङो इसोराव रासिन जोङो टाइमखौ हगारोबा इसोरा नोंनि जिबनाव गिदिर खामानिखौ मावनानै इसोरा नोंनो आशीर्बादखौ होगोन जोङो बेयावहाय मोनगोन आङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन